खुलुमबाय लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैया गोबाव सम जाबायमोन, बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ दिनै जोबजासे नायलांदो आरो लोगोसे नोंथांमोननि गेजेराव आङो जे दाउनि फार्म खालामदोंमोन, बे फार्म खालामनायाव गोबाव दिन नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैनो हायाखैमोन माखासे उसुबिदानि थाखाय। बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो जायफोरा गोदान चेनेलाव बे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। दायो आंनि सिगांनिफ्रायनो जे फार्म खालामनाय एबा फिसिनाय दाउआ दिनै बिदै दैबाय, गोबाव दिननिफ्राय बिदै दैबाय। बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोना फैनो हायाखैमोन उसुबिदानि थाखाय। गोबाव समनिफ्रायनो आंनि दाउआ बिदै दैबायमोन, बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननो देखायनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दायो आं बिदैखौ नोंथांमोननो दिन्थिनो सानदों आरो दायो 12थानि जे दाउनो आदारखौ होखांबाय। दायो आं नोंथांमोननो देखायनि, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। नै लोगोफोर, दायो बे दाउआनो बिदै दैबाय। दायो आं नोंथांमोननो देखायगोन। गासै 100थासिम दंबाव बिदै दैनाय दाउलाजों आरो दाउजोजों। दाउ दैनो थाखाय एबा दाउदै प्रडाक्टनि थाखाय बे दाउखौ बेयाव लाखिनानै दोननाय जादों। गासैखौबो सेल खालामाखै लोगोफोर। जायफोरना नोंथांमोनहा फार्म दङ, नोंथांमोनाबो बेबायदिनो बिदै दैनो थाखाय माखासे दोनबानो जाबाय फार्माव। दायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन दाउदैखौ। नै लोगोफोर, बेबायदि ख'आव दैबाय, बेबायदि दैग्रा खालामनानै होनाय जादों। असिङाव हायाव दैयाखै। बेबायदिनो नै बेयाव माखासे दैदों, बेयाव आरो बेयावबो दैबाय आरो दैसेया दाउआ नै गाख्रुबबाय लोगोफोर। दाउदैखौ गाख्रुबदों बिदै दैनायाव, ख' सेलायनायाव। बेखौनो आङो नोंथांनो दिन्थिनो थाखाय भिडिअ लानानै फैदों। लोगोसे आरो नेक्स्ट टाइमाव लायनाय जे फिसा फिसा दाउआ नै लोगोफोर, गोबां दाउआनो जे माखासे बेरामजों थैनो गोनां जादों एबा थैबाय लोगोफोर गोबाङानो। मानोना बेयाव मेगन बुनाय आरो माखासे जे गारामा गाबनाय, गगा सियारदिनि लैखोनजों गोबां दाउआनो थैबाय लोगोफोर आरो गोबां लस जाबाय। नाथाय फार्स्ट टाइमाव जेखौ लाबोदों, दायो जे दाउआ बिदै दैदों, बे दाउआ सिगाङाव लाबोनाय टाइमाव फार्स्ट पालन खालामनाय एबा फिसिनाय टाइमाव बेबायदि थैयाखैमोन। बेनिखायनो नेक्स्ट टाइमावबो आरोबाव बेबायदि थैनाय नङा साननानै आरोबाव 450था दाउखौ लाबोनानै फिसिफैनाय जादोंमोन लोगोफोर। नाथाय गोबां दाउआनो जे थैबाय बेमारजों। दायो बिसोरो बिदै दैबाय लोगोफोर। गोबाव दिननिफ्रायनो दैबाय, नाथाय आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनानै होफैनो हायाखैमोन माखासे उसुबिदानि थाखाय। दायो आङो दिनै सम मोननायखाय नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लानानै फैबाय लोगोफोर। जायफ्रा नोंथांमोना चेनेलाव गोदान, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय लोगोफोर। बेखौनो आङो नोंथांमोननियाव आसा खालामदों। आरो जायफोरा बिथांमोना जे माखासे दाउ फिसिनायनि जे मुलिफोर आरो माखासे जे जाहोनफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना कमेन्ट खालामहरदोंमोन, थिग बेबायदिनो आङो सानसे नोंथांमोननि गेजेराव जे माब्लानि समाव मा मेडिसिनखौ बाहायनो गोनां जायो आरो अबेनि समाव अबे बेरामाव मा मेडिसिन बाहायनाय जायो, बेखौ आं नोंथांमोननो भिडिअ लानानै फैगोन। नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लोगोफोर। दायो दिनैनि भिडिअआ बेनोमोन। गोजोन्थों।